तो हेलो लोगोफोर गुड आफ्टरनून टू यू ऑल लोगोफोर नोंथांमोननिसिम बयखौबो माने गुड आफ्टरनून जासिहरनाय जाबाय। तो लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लानानै फैदों। तो बे भिडिअआनो जादों लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै एसेबाबो बुजिबाय जानांगौ। जाय थाम्बनेइलाव होदों फट' बे फट' भिडिअआ मोनसे बै समाव जे बिटिआर आकर्ड जानायनि सिगांनि मोनसे भिडिअ आरोना बियो। माने प्रमद बर'आ जे बुंदोंमोन ना साबैसे एनडिपि दङ एनडिपिफोरनि केस आरो जेसेबांनाखि एनडिपिफोरनि केस आरो एनडिपिफोरनि बेफोरबायदिनो जे प्रब्लेमखौ सल्भ खालामगोन नै बेफोरबायदि बुंनाय मोनसे बियो भिडिअ दङ आरोना। तो बेनि बागै आङो दिनै मोनसे माने सर्ट भिडिअ बानायनो सानदों आरोना। मानो होननानै बुङोबा प्रमदआ दि बै समाव बुंदोंमोन ना एनडिपिफोरनि केसफोरा गासिबो सल्भ जागोन आरो एनडिपिफोरा गासिबो माने जायफ्रानाखि मुंख्लं जालांनाय बिसोरो माने 5 लाख मोनजोबगोन नै बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदोंमोन ना। थ' बेखायनो आं दिनै मोनसे भिडिअ बानायदों बिथांमोननि थाखाय जे बिथांमोना दिनै थगायजालांबाय नङा नङा। थ' नोंथांमोना बयबो मिथियो लोगोफोर जे प्रमद बर'आ सासे थगायसुला होननानै। बिथाङा सासे थगायसुला होननानै दिनै मानो बुंजाखो आरो बुंजानांगौबो जागोन। मानो होननानै बुङोबा बिथाङा गावनो बै समाव बुंदोंमोन ना जे मुंख्लं जानाय न'खरफोरनि थाखाय 5 लाख आरो जायफ्रानाखि गोथाङै दङ बिथांमोननि थाखाय जब होगोन होननानै जे माबा मोनसे जब होगोन होननानै बुंदोंमोन ना जे थांना थानायनि जब। नाथाय दिनै मा जाखो एनडिपिफ्रा दिनै मानो बिबायारिफोरबायदि बिबाबायनानै जानांगौ जादों। थ' साननो गोनां बाथ्रा नंगौना नङा लोगोफोर। बेफोरबायदि खालामजायोबा जों बर'आ माबायदि जालांगोन जों बयबो माने दुखु मोनो नंगौना नङा। बयबो दुखु मोनगोन आरो बेफोरबायदि अन द स्पट थगायजानानै जों माबायदि मोनखो लोगोफोर नंगौना नङा। नोंथांमोना कमेन्ट खालाम लोगोफोर मा साना जे आं नोंथांमोना गाज्रि मोनदों ना मादों आं जेबो मिथिया लोगोफोर। खिन्थु आं दिनै बुंनांगौ जादों एनडिपिफोरनि जानानै आरो रायजोफोरनि जानानै आरोना। थ' रायजोफोरा दिनै थगायजाबाय। प्रमद बर' बिथाङा गोबां बाथ्रा बुंनानै माबा माबि स्किम होगोन होननानै गैया। बिथाङा दिनै थगायलांबाय जोंनि बर' हारिखौ। अब्ला मा होनबावनो ना। थ' जोंनि बर' हारिया बेफोरबायदिनो थगायजालांबाय थासिगोन नामा गावजों गाव बेफोरबायदिनो थगायलांसिगोन नामा। थ' बेखायनो दिनै दुखु मोनदों आरोना आं भिडिअखौ बानायनांगौ जादों। प्रमदआ बे निउसखौ नुहैदोंबा बिथाङा जे चेन्ज जायो बिथाङा सोलायोबा मोजां। बिथाङा जे बुंदोंमोन बे थांखिखौ माने सुफुङोबा आङो माने जोबोर मोजां मोनगौ आरोना। गावनि बुंनायखौ बियो माने साक्सेस खालामोबा आं मोजां मोनगोन आरोना बिथांखौ। थ' बेखायनो नोंथांमोनखौ बयखौबो खावलायो जे नोंथांमोना प्रमद बर'नि सायाव बेफोरबायदि रिलेफोर होयोबा आं मोजां मोनगोन आरोना। थेंक इउ स' माच लोगोफोर। भिडिअ बेनोमोन दिनैनि भिडिअआ। जे नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम लोगोफोर। थेंक इउ स' माच एन्ड सि इउ अन नेक्स्ट भिडिअ लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। बाय बाय।